बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि लोन्थिबारिनिफ्राय सानै फरायसाया गोमानानै दङ। सामुलसिनि 14 बोसोरनि फिसाज्ला राजिब सिल आरो माजगारि गामिनि 10 बोसोरनि बिनन दासआ समबारखालि बेलासिनिफ्राय गोमानानै दङ। बिसोर सानैबो बेलासिनि 5 रिंगायाव हाग्रानि मैदेर फालोखौ नायनो थांदोंमोन। बेनि उनावनो सानैबो फरायसाया गोमानानै दङ। नखरनि सुबुङा नागिरब्लाबो मोनाखै सानैखौबो। राजिबआ लोन्थिबारि शंकरदेव शिशु निकेतननि 9 थाखोनि फरायसा। सानै गोमानाय फरायसाखौ नागिरजुलि पुलिसनि हान्जायाबो नागिरदों। बे सानै फरायसाया गोमानाय जाथाया लोन्थिबारि ओनसोलाव गोमोनाय थासारि सोमजिहोदों। नाम राजीव सिल, गाँव बरुलियापार, पोस्ट ऑफिस लत्तीबारी। কালি গধূলি 5 বজাত তেওঁ ঘৰতে আছিল। 5 বছৰৰ পৰা নোহোৱা হৈছে। ক্লাছ 9ত পঢ়ি আছে। শংকৰদেৱ লত্তীবাৰী শংকৰদেৱ বিদ্যানিকেতনত পঢ়ি আছে। গধূলিৰ পৰা নাই। এতিয়া ৰাতি বিচৰা গ'ল, পোৱা নাই। কলেজৰ ফ্ৰেণ্ড, স্কুলৰ ফ্ৰেণ্ডৰ লগতো ফোন কৰা হৈছে, নাই, ক'তো পোৱা নাই। আৰক্ষীক খবৰ দিয়া গ'ল, আৰক্ষীয়ে বিচাৰ কৰি আছে, একো খোজ পোৱা নাই। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, इनसाइड एनि बर'।